फेरेंगा दाउखा गोसोम हाजारखि देलाया दाउखाया दाउखाखा दाउराया दाउरायखा गोसोम साइज ओइ साला गुन्दा थेफा थेफा बुङोमोन दा मा बुङोमोन खिबुखौसो नायलाय सोरनिबा खिथुआनो उरुइ सोरनिबा मोदोमानो उरुइ। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा फेसबुकनि माखासे क्रिएटर आइजोफ्रा दिनै रोखा रोखा जोंनो बाथ्रा बुंदों। माखासेयालायनो सिगांहाय हिनजावफोरनि माबाखौ नायोमोन, दानिया खिबुखौ नायग्रा ओंखारबाय हौवाफोर। आरो फारसेथिं जोंहा फेसबुकनि टप क्रिएटर आइजो बा हाबा जाखानाय गथ' सासे सानैनि बिमा सुमि बसुमतारी नामा, बिथाङा मा बुंदों हौवाफोरनि फारसे बा माखासे हौवाफोरनि देन्थाखौ हास'नायनि बाथ्रा बुंदों, लोगोसे गोबां बाथ्रा बुंलांदों। नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जे फेसबुक क्रिएटर आइजोफ्रा बा सिख्लाफ्रा दिनै जोंनि माखासे हौवा माहारिफोरखौ बा साफा सानै हौवाफोरखौ मा बुंखो। स' बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होलांबाय स्टेप बाय स्टेप। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायदो। जायोबा सानैसो मानसिफोरनि फट'खौ नुयो आङो पस्ट होनाय, मा सोरनिबा खिथुआनो उरुइ सोरनिबा मोदोमानो उरुइ मा थिखांनाय जायोबा आं जि रागा जोंनो ओंखारसोयो। मोजां दिखांब्रा ओरै दिखांगोन। बे दुर्गा हाज'वारि ना मा, आंनो दुर्गा हाज'वारि नाम लादोंना बे आंखौ बुंनो सोर, आंनि गोसोम गुफुरखौ बुंनो सोर हो। फेरेंगा दाउखा गोसोम हाजारखि देलाया दाउखाया दाउखाखा दाउराया दाउरायखा गोसोम साइज ओइ साला गुन्दा हो। नोंहा आंनि गोसोम गुफुरखौ बुंनो जेबो अधिकार गैया। नोम्फाया जाहोफैदों आंखौ, नोम्फाया देलाय होफैदों। गोसोम होनानै जों देलायनो मोनला नामा? सोर अबे लेखायाव दङ हो गुन्दा साला बोरमा सिखाव, ओइ बोरमा सिखाव साला लाजिनो रोङा। बेखौ मोनबा आङो सेन्देलजों खिथु सुग्रा आखाइजों थावा थाव होगोन आङो, मिथिबाय? जाहा था खोथा बुंनाङा, सामब्राखौ लानानै दा बुं। आं दाना लादों नामा गोसोम गुफुरखौ? गोसोमासो अबावबा देलायनो हाया होननानै सोरबा लिरनानै होदों नामा? गुन्दा साला लाजिया नोङो जुमब्रा गुन्दा मागुराम गुन्दा। ओइ गुन्दा थालिबालि मेसेज हरनाङा, कमेन्ट हरनाङा, मिथिबाय? नोमा नोम्फानि जाफैयाखै, आंनिसो जादों। रोंदों होननानै जाहा था कमेन्ट हरनाङा, गोरलै मोननाङा सिरि थानायखाय, मिथिबाय? सोर नों अबिनि? नायनानै ला बे गुन्दाखौ, जिनाहारि खालामग्राखौ। लाजिया नों लम्पट सैमा अगियान बियो साला। आंनि गोसोमखौ नोंहा मा नांजादों? नों आंखौ बाना लानांदों नामा? दुनियायाव आंनिफ्राय गोसोम गोसोम बेसेबां मानसि दङ। गोसोम होननानै आं जेरावबो ओंखारनो मोनला, देलायनो मोनला नामा? आंनि गोसोसो देलायो गानो जोमो, नोंहा बुंनो बेयाव जेबो अधिकार गैया, मिथिबाय? गुन्दा साला नों गुन्दा बोरमा सिखाव, नोङो बोरमा खिथौ दै लुग्रा दोन असभ्य पापि साला। थैबा मोजां थैया नोङो, मिथिबाय? लाजिया बेयो बबे गामिनि बेलाय? सोर गामिनि खोन्थाहरलाय? मानसिखौ हायबा हमना लाबो दोखो दोखो खिथु सुग्रा आखाइजों थावा थाव होननानै ओरैनोखौ ओरै खालामजोबगोन आं बेखौ। हामबायसै फिसाफोर। मोननाय मोनबा हरसे उफ्रे उफ्रे जागोन आं। थु नोङो पापि, थु नोङो पापि सयथा। नैबे आंनि फेन गिजियाना, नैबे आंनि फेन गिजिखौनो खाथियाव थानानै दांनायनोनो मोननाय नङा नोङो। थु पापि। दाना गोदान मा ओंखारलायखोनो, दाना आंनि रिल्स नायबा माखौ नायनो, आंनि खिबुखौसो नायसैलायनो, आंनि खिबुखौ। सिगां मा नायोमोन थेफा थेफा बुङोमोन, दा मा बुङोमोन खिबुखौसो नायलाय। सैमानि फिसाफ्रा मोजां नायमारा नंमारगौ। रिल्सखौ नायबाबो सेहेराखौसो नायो, मालाबाबो मोजां रिल्स नाया, मालाबाबो मोजां कमेन्ट खालामा। मोख्राफ्रा खिबु नायनो फैदों मालायनि बाहाय। सोर गुन्दा बबेनि बिमानि फिसाइ दाउला बिमानि खिबुखौ सावना जाग्रा एलाय अदाबावलाय? सोर बे मानसिया? सिनायो नोंसोरो? बेखौ सिनायोना नोंसोरो? नै बे मानसिखौ सिनायोना? इमान गाज्रि कमेन्ट हरदों बे गुन्दाया। सोर बे गुन्दाया मिथिगौ नोंसोरो? राया सारबाबो रायनांगौ बे गुन्दाखौ नायलाय। अबेनि बे गुन्दाया? बिमानि खिबुखौ सावखांना जाग्रा बियो ना? बेखायनो बेफोरबायदि भाषा होनो हादों। मानसि मोजाङा बेफोरबायदि भाषा होनो नामा हो? ना फिसाजोनि खिबु सावखांना जाग्रा एलाय? बारा मोजांबासो मोजां, मोजां नङाबा आंना देन्जारसो। एसेबां राफुनानै थानाय हाथाय गैयि मोसौ बोरायानो खि एसेबां गोरलै गोरलै गांसोखौ नागिरबाय थाबा जायो नामाब्रा? बे हाबा जाखांनायनि उनाव सासे बा सानै गथ' मोनखांनायनि उनाव बे खारखागोनखा। मालाय बेहा थै अर दङ, देरफुदों। नों मोसौ बोराय हाथाय गैयिखौथ' बे नायनानै थाबाय थायाना, बेलेगजों ब्लड खारखागोनखा। बेखायनो सेंग्रा बैसो सिख्ला बैसोआव एसे सानै हयै हाबा जानांगौब्रा। एसेबां मोसौ बोरायाबो गांसो गोरलैफोरखौ नागिरबाय थानानै लाब गैया। जितिया खारगोन अब्लासो बिमा फिसानि मोखांखौ नायनानै फैफिनदो सना, आं नोंखौ दाबोनो नेनानै दङ होननानै इउटुबाव होगोन, ससियेल मिडियायाव होगोन। बेखायनो एसे सानै हयै हाबा जानांगौलै, मिथिबायना? सेंग्रा बैसो सिख्ला बैसोआवनो हाबा जाखांनायनि उनावसो मोनो गरम मस्लाया थाबनो। बांद्राय गांसो गोरलै गोरलैखौबो नागिरनाङा सेंग्राफोर। दासो मोनसे कमेन्ट नुदों आं, नायदो मा जाखो गय जानायाव भिडिअ हगारनाया माबायदि हरदों नायदो।
नोमाना बेजों गदों नों गुन्दा लाजिनो रोङि मालायखौ बिदि होननो नाङा मानसिफ्रा नोमानासो नोमाना ओंखायसो नों गदों बेसे लायो नों हरसे बा खनसेयाव होनदों अर्जुन बसुमतारीनो नायदो गुन्दादा प्रफाइलाथ' नोंखा बेसे लानो लायनाङा नोमानिखौ खालामदों नोमाखौनो फ्रियावनो मोनगोन गुन्दा लाजिनोबो रोङा मासिबां गावजों हिंसा जाखो दायो नायनो थाङा बे माखासे मानसिफोरखौ मासिबां हिंसा गावजों गावनो मालाय जाथियानो माथो एफा हिंसा गैया बिदि मालाय भिडिअ बानायबाय थायो नोंसोरलाय गावजों गाव मासिबां हिंसा जालायबाय थायो लाजिनो रोङिखौ नोमाखौनो खालामदो नोङो बोरमा साला लाजिनो रोङो नोमानाव फ्रियाव मोनगोन फैसा नाङा थाखा नाङा एथ' बिदि कमेन्ट हरनाङा दा लाजिनो सोलों गाव गावखौनो मिथिबाय दा गुबुनफोरखौ नुवा बिसोरो माबायदि गावजोंबो जेबो हिंसायानो गैया मालाय बिसिबां भिडिअ बानायो बिसिबां माबायो नोंसोर एसे एनै भिडिअखौनो मासिबां हिंसा आयौ बेबायदिबा मारै जौगालांनो हानो सोर फाग्लायाव जौगानो हाया मिथिबाय दा लाजिनो रोङो साला रायराय बाहाय नैबे कमेन्टखौ नायनानै लाग्रो नोंनि खुरु देन्थाया एसेबां मानदोंबा नोंनि नोमाजों हरसे उन्दुनानै खुरजा अब्लानो नोंनि थारुन देन्थानि खुरुआ मान गागोन गुन्दा दाउला आङो बेबायदि कमेन्ट हरनाङा नोङो सोरां बसुमतारी गासिबो जों खायो बाजैया मादायाल' गोसोम ने बाजै नोमानि मादाखौ ओरै दख'नाजों माबानानै नायथां गुफुरना गोसोम हायोब्ला ग्लाब सोलाबो मिथिबाय खुलुमबाय आगैमोन आं दिनैनि भिडिअ लाबोनायानो जाबाय सासे मानसिनि कमेन्टनि सायाव आं दाखालिहाय बिहावजों माने जोंहानि बिहावनि फंबाय असे जोंहानि बिहावा थैबाय नालाय बे बिहावा सासेल'सै बिहाव माने बिफा आं बे बिफाखौ जेनेबा बिहावखौ गोदोनायाव ओरै हमनानै फाफ्लियाव हमनानै फट' साफायदों बेनो इमान गाज्रि खोथा जाबाय नामा बिराद गिदिर इशु जाबाय नालाय बिफा नालाय बिफा बिहाव नालाय बिहाव बिफायानोथ' बिहावानोथ' बिफा ना बिहावानो बिफा बायदि जेनेबा फाफ्लियाव हमनायालाय माथो जाखो आंहा अननानैसो गावनि बिफा बायदि होननानैसो आंहा हमदों आंहा बेसेबां गोबावनि उनाव लोगो मोनदों बिहावखौ बिहावा थायो दाबसेयाव आं थायो दाबसेयाव जों बेफोरबायदि फट' थिखांदों मालाबा नांगौ बोराय मानसिना बेयाव इमान आंनि बिमा बिफाखौ फाहरलायनो दरखार गैयाना नों बिमानि फिसाइ दाउला नोमाया बेफोरबायदि कमेन्ट होनो फोरोंदों नामा मानसिफ्रा आंखौ बुंगोन दा बिराद खुगा गाज्रि जानांगौ जायो समाव आं मालायखौ रावखौबो रायनो लुबैया आंखौ बेबायदि नहा कमेन्ट दाहो आंनि बिमा बिफाखौ मान थानांगौ बियो नै मानसिया बेनो अबे गामिनि बेलाय नायलाय नै बेनो मानसिया अबेनि आं होना होबावगोनसै बेखौ अबेनि मानसि बेलाय आंनि बिमा बिफाखौ मालाबाबो दाफाहर मिथिबायना अगियान लाजि रोङै नोमाया बेबायदि कमेन्ट होनो खोन्थादों बिमा बिफाया गियान फोरोङाखै नामा मादा गोसोम बिहावजों सोरनि फिसाइ सोरनि बयफ्रेन्ड बेलाय हामबायसै फिसाफोर पाप्पि अब्ला मानाव गेदेर रायजो आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय बुजिखाबाय नङाब्ला दिनै फेसबुक क्रिएटर माखासे आइजोफ्रा माखासे सिख्लाफ्रा जोंनि माखासे हौवाफोरखौ बा साफा सानै हौवासाफोरखौ दिनै मा बुंखो नोंथांमोना फारसेनिफ्राय नुनानै खोनाखाबाय दा आं बिनि सायाव एक्सप्लेन खालामनानै होनो सानलिया दा नोंथांमोना बिनि गेजेरजों मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो ना मा होनो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब